आब' माब्लाथो लाबोखो हथाथनो मोनथिस्लाबा जासे? हा माब्लाथो लाबोखो हाखु दाखुनो? मा बुंबावनो आगैमोन, दानि जुगनि गथ'फोरखौ गोरलैनिफ्रायनो हिनजाव हौवाल'। फरायनायाबा हले जेबो गैथारा। आं सानदोंमोन जोंहा दाउला बाबुनि हाबाखौ गिदिर खालामथारगोन र' होननानै, नाथाय माथो हिनजावसो लाबोनाय खोनाब्रबलायबाय। दिप्तियाबो जोबोद रागा जोंगासिनो दङ आब'। बेबो फैनो नागिरदोंमोन, अफिस थानायखाय फैनो हायासै। एसेबां उन्दै बैसोआवनो हिनजाव लाबोनांगौ ना होननानै रागा जोंगासिनो बेबो। हाय आब', दाउला बाबुआ दानो हिनजाव लाबोथ'नाङामोन, फरायनायानो जोबस्लाबाखै, बेयावनो हिनजावसो लाबोगारबाय। हा देग्लाय बिए फाइनाल लास्ट सेमिस्टार नङामोन होनबा? हाय देग्लायनो बिए फाइनाल लास्ट सेमिस्टारमोन। बे एग्जामखौ होखांना ग्रेजुवेट खालामनानै लाथारबानो जायोमोन। फाग्ला गथ'फोरा मा खालामना लायो गावनि जिउखौ। बेनोथ'लै आब' मा बुंनो, गोनांनि फिसाज्लाफ्रा बिमा बिफानि साव जानायखायनो जेबो बुजि रोंथारा। बिमा बिफानि रां रुफा गारि मथर बेफोरखौ नुनानैनो बिसोरहा बेफोरनि फारसे जेबो साननायानो गैया। फरायनायनि फारसे जेबोखौनो साननो रोंथारा जालांबाय। गाव जिउआव मा मावना जागोन, गाव मा खालामगोन बेफोरखौनो सानला। मालाय गुबुन हारिफोरना बिमा बिफाफोरा साख्रि मावनायब्ला न'खराव गोनांब्ला बिसोरनिया मोजांनिफ्राय मोजांसिनसो जाथारो। जोंना बर'फोरना गथ'फोरा माथो बिफाफोरा साख्रि मावबा गाज्रिनिफ्राय गाज्रिसो जालांबाय थायो। जोंना बर'फोरना बिमा बिफाफोरा साख्रि मावब्लाथाय खालि गारि मथर, थाखा फैसा, मबाइल बेफोरखौसो बिनाया बारा जाथारो। फरायनांगौ ना मानांगौ बेफोरनि फारसे जेबोआनो गियान गैथारा। गाव जिउआव मा मावनानै जागोन, मा केरियार दागोन बेफोरनि फारसेथ' आरो जेबो गैथारा। कलेजाव थांहांब्लानो मबाइल लानाय, बाइक लानाय, बेनिफ्राय लासैनो हिनजाव गोसो थोनानै खालि फन रायलायनाय आरो बाइकआव दैखांनानै बेरायनायल'। माब्लाबा सरलपारायाव थांसै, माब्लाबा दारागावआव बेरायनो थांसै, माब्लाबा आरो बै बगामाथियाव बेरायनो थांसै। बेबायदिनो सानफ्रोमबो समखौ हगारबाय थायो बिसोरो। मा बुंनो आब', बिदिनोसै दानि गथ'फोरालाय। मालायखौ मा बुंनो, जोंहानाबो बिदिनोसै। सानफ्रोमबो न'आवनो थाया, बहा थाङो मा खालामो मा थायो जेबोखौनो मिथिया। आरो फनखौथ' दा बुंखासै, खोमानिफ्राय हेडफनानो गवा। बिदिनोसै गासैनाबो दानि गथ'फोरालाय। बेखायनोथ' हारसाफोरा बुङोना, जि मुलाया डाঙर हब इ मुलाটো दुइ पातते चिनि पाय होननानै। हाय नंथारगौ। हा आब', बिहामजो गोदाना बहा थांदों होनदोंमोनलाय? बेखौसो नायनो फैदोंमोन जों। फैबाय थानोबो सम मोनथारा, एसे लोगो मोनलांनायबा मोजां जागौमोन। माबा सानैबो सकाव थांना फैनि र' होननानै थांदोंमोन। मोनफैसिगोनदां। हा मानोथो एसेबां हाखु दाखु थांनो नागिरदों नोंसोरलाय? दिनै थांनांलासै सानैबो नोंसोरो। बिहामजोखौ नायलांखादो। फैफेरा एसेबां गोबावनि उनाव माथो थांनो खालामबाय थायो नोंसोरलाय? सम गैथाराहाय आब'। हा नोंलाय मोनथिखायोनो माथो, जोंहा बाबुआबो स्कुलाव थांब्ला आरो बिफायाबो अफिसाव थांबोला न'आव मानसियानो गैया जायो। आं हारसिंल'सै। दिनैबो आङो जेनथेनसो फैदो, बेबायदि हिनजाव लाबोदों होनना खोनानानैसो। दे दा बेलासि थांनो हागोन दे ओंखाम जाखांनानै। हामाखौथ' एसेबां हांखुर जाबाय थायो।
हनै सफैबाय होनदां बाय गाबनाय खोनादों माथो र' आं लिंहरनि ओइ बिहामजो ओरै फैलाय नै जोंहा आलासि फैनानै दङ माथो आलासि फैना दंफैयो हा मानोथो लिंहरदोंमोन आयै नै आलासिफोरखौनो सिनायथि होनो लिंहरदों बिसोर सानैया आंनि असे बिनानाव बिहामजो नै सासेया तामुलपुरनि आरो नै सासेया टंलानि खुलुमबाय गासैखौबो बिहामजोआ जोंखौ आइसो जागोन आंखौबो आइखौनो जागोन दे दे थां बिहामजो आइ सानैनो ओंखाम संनायनि लाहार फाहार खालामदो सानैबो दायो बेलासिनो थाङोनो दे माबार संहैदो दे जागोन आइ बिहामजोआ माथो मोजाङानो महरालाय गोसोम सोमज्रोज्रोनो नायनो मोजांथार माथो नायनोथ' मोजाङानो र'हाय उनावसो मोनथिगोन आखल आखुफोरखौ मावनाय दांनायफ्राबा माबायदि दालाय मा खालामबावनो आब' जाबाय जालांबायानो आरो बिहामजोखौ जिहेतु लाबोबाय नालाय आखल आखु दानायखौ आब'आनो सोलोंनांसिगोन आरो गोदान बिहामजो नालाय उसुखुथुथ' जाखायो खामानि मावनाय दांनायफ्राव आब'आनो सोलोंनांसिगोन आरो देहाय दे जागोन दे हा आयंआलाय सान्दुं गोसायाव बहाथो थांदोंमोन नै मोसौ बोरमाफोरनो दै होनो फैदोंमोन आं आयं सान्दुंआनो जा थिं थिं गोसाथारहाय नंगौ नामा आंबो मोसौनोनो दै होनो फैदोंमोन हा आयंआ बिहामजो मोनलायनानै दुब्लि बारियाव दाबो मोसौ बोरमानो दै होनो फैदों बिहामजोखौ थिनहरब्लानो जायो हा गोदान बिहामजोफोरखौलाय बहाथो मा बेबायदि खामानिफोरखौ थिनलाबायनो उनाव लासैनो मावलांगोन आरो हा आयंआ गाज्रि मोनामोनब्ला आं फंसे खोथासो बुंगौमोन हा मा खोथा जाखो दे बुंदो जेबो नङा माबाहाय आयं नोंसाना माथो बिहामजोआ हाबा जाखानायसोमोननो आरो गथ'बो गोनांनो मा हाबा जाखानायसोमोन आंबो गुबुननिफ्रायसो खोनादों आयं बाथ्राया नंगौना नङा आंबो मोजां मोनथिया मानसिफोरनि खुगा खुगा खोनानायलाय आंबो आयंनो बेखौनो खोन्थाबाय आरो